8 जन बेवहाय पिटिशन मारिनायाव जों साब्रैल' बेल मोननाय जाबाय। ओमफ्राय साब्रैया बे एनआइएफ्रा अबजेक्सन खालामनायनि खारनावहाय मोननाय जायाखिसै। बे मानि थाखाय जाखो जों मिथिस' हाला। जुदि गभर्नमेन्टआ बेहाय सापर्ट दंमोनब्ला, गभर्नमेन्टआ जुदि नारसिनदोंमोनब्ला बिदि जानाय नङामोन, जों बेखौ सिन्था खालामदों। हेलो गुड मर्निं लोगोफोर, फैलायबाय आरोना मोनसे गोदान भिडिअ। दिनै गरम बाथ्रा थाखोमानाय एक्स-एन-ए-बि जोहोलाव बिथांमोननि फारसे जागोन आरोना, जायहानिखि एनआइए केसआव साब्रै बिदि बेल मोननो हादों, बिथांमोननि सायावनो लाना सावरायगोन आरोना। नायलांदो भिडिअखौ। बिथांमोननि गेजेरावनो जायफ्रा बेल मोनदोंब्रा बा बेलनि खामानि मावफादोंमोन, बिथांमोना मा बुंदों दिनै बिथांमोननि न'खरा, जायफ्रा बेल मोनदों आरो माखासेया बेल मोननो हायाखिसै, बेफोरबादि बाथ्राफोरनि फारसे माखासे बाथ्रा मिडियानि गेजेरजों बुंनानै फोरमायदों आरोना। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो मा बुंदों मोजाङै खोनासंबानो जाबाय आरो बुजिनो नाजादो माखौ लानानै बाथ्राखौ बुंदों बिथांमोना ना। ओरैनो जानला मोनला सा साज्रांजों साना हौवाहै जोङो ओरैनो बाथ्राफोरखौ बुंलाबायाबा जाया आरोना, मोजाङै खोनासंलां। दिनै जों बेहाय कमिटि फर एनडिएबि प्रिजनार फेमिलि मेम्बार्सनिफ्राय बेयाव जथुमनाय जादों। खारना जाहैबाय मैया एनडिएबिनि जिथुनाखि हाइकर्टनाव बेल पिटिशन मारिदोंमोन, बेनि जाजमेन्ट ओंखारनायनि सायाव कयेकथा खोथा बुंनो थाखाय जों बाव ज' जादों। खोथाया जाहैबाय थांनाय सिगां समफ्रावहाय जोंनि लिडार्सफ्रा, माखासे दैदेनगिरिफ्रा जिथुनाखि एनआइएनि केसखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव लाबोबाय होननानै खोथा बुंदोंमोन। खिन्थु दिनै 8 जन बेवहाय पिटिशन मारिनायाव जों साब्रैल' बेल मोननाय जाबाय। ओमफ्राय साब्रैया बे एनआइएफ्रा अबजेक्सन खालामनायनि खारनावहाय मोननाय जायाखिसै। बे मानि थाखाय जाखो जों मिथिस' हाला। जुदि गभर्नमेन्टआ बेहाय सापर्ट दंमोनब्ला, गभर्नमेन्टआ जुदि नारसिनदोंमोनब्ला बिदि जानाय नङामोन, जों बेखौ सिन्था खालामदों। बेनि गेजेरजोंनो जों दिनैहाय जाय खुंथायाव थानाय गोहो गोनां बिथांमोननिसिम जों खर' गंग्लायै आखाइ खबजोबनानै खुलुमदों। आरो जायफ्रा दाबो जेलावहाय दङ, बिथांमोननि थाखाय जेन गोसो होनानै खामानि मावो, बिनि थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। उन समाव बिथांमोननि जिथुनाखि बुंनाय बाथ्राफोर, बिथांमोना सान्थि सुक्ति होननानै जोंनि सायाव पाब्लिकफोरनि गेजेराव बुंबाय थादों। खिन्थु सोर साबसेया सान्थि मोनखो, बेवहाय साननो गोनां। दरिलक मार्चार्स फेमिलिफोर, जेलाव थानाय फेमिलिफोर, आरो बेबायदि गोबां एनडिएबिफ्रा दिनैहाय जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखै। बेखौ नुनानैबो बिथांमोना माबोरै सान्थि जाखो होननानै बोरै बुंखो, बेयाव माने जोंनि गोसोआव सोंथि फैबाय थायो आरोना। गोबां मानसिफ्रा दिनैहाय जोंनो सोंहरबाय थायो, माने जेलाव थानायफ्राबो माबोरै जाखो, मा मावखो। खिन्थु जोंनि गेदेमा बिथांमोना मावगासिनो दङ होननानैहाय मिडियाफ्रावहाय बुंबाय थायो। बिथांमोननि बुंनायावनो पाब्लिकफ्राबो जेनेबा बेस खालामो, नंगौ मावगासिनो दं खोमा। खिन्थु जों दिनैहाय 9-10 बोसोर जों कर्टआवहाय थाबाय थानायखाय, उकिलफोरजों रायज्लायबाय थानायखाय जों मिथिगौ। माने मैयानि जिथुनाखि जाजमेन्ट ओंखारनाय, जिथु बेल मोननाय, बेवहायबो गभर्नमेन्टनिफ्राय जेबो प्रेसार गैया। जाय जोंनि एडभकेट, बिथाङा गोसो होनानै मावनानै बेखिनिखौ मोनबाय। साब्रैया अबजेक्सन खालामजानानै थाथ'नाय जाबाय आरो। दा जायफ्रा रिजेक्ट जाबाय, दा बिथांमोना हाइकर्टनिफ्राय रिजेक्ट जाबायब्ला बिथांमोना सुप्रिम कर्टआव थांनांगौ जायो। दा सुप्रिम कर्टसिम थांनांगौब्ला जोंबायदि फेमिलिनि मानसिफ्रा बोरै सुप्रिम कर्ट खारनो हागोन, बे जोंनि थाखाय असम्भब। दा बिनि थाखायनो जों जोंनि खुंथायाव थानाय जाय गेदेमाफोर बिथांमोनखौ जों खावलायदों, जेन इमिडियेट गोसो जायोब्ला मावनो हायैनि खोथा गैया, गयो। खिन्थु माब्रै गवाखै जों बेखौबो मिथिगौ, खिन्थु जों बेखौ दा फकास खालामनाय नङा। खारन जाय उकिलफोर, बिथांमोना जोंनो एडभाइस होबाय थायो, खोन्थाबाय थायो, नोंसिनि लिडारफ्रा मानो उकिलफोरजों लोगो लाया, आरो जिथुनाखि कर्टनि जास्टिसफोर, बिथांमोनजों मानो रायज्लाया, बेफोर खोथाखौहाय बुंबाय थायो। आरो एनेखि एनआइएनि मानसिजोंबो बिथांमोना लोगो लानो हानायनि केपासिटि दं, परिबेस दं। एसे एनै ओरै रायज्लायनानै मिलायनो हानायनिबो बेवहाय बेबस्था दङ, जों बेखौबो मिथिगौ। खिन्थु मानो मावनो हायाखै, जोंनि माने न'खरनिफ्राय
बेबायदि दुखुआ सब समय फैबाय थायो आरोखि मोनसे खोथा आरो साननो गोनांबाव जिथुनाखि जोंनि एनडिएफबिनिनो आगुनि जाय लिडार बिथाङा बुंबाय थायो माने बिटिआर एकर्ड जानायनि सिगांनो जायहा जाजमेन्ट जाखादों जाजमेन्ट ओंखारखानाय बिथांमोनखौ बख'नायाव जोंहा गोब्राब जादों होनबाय थायो खिन्थु आसल बिसोरखौ बख'नो हायाखिसै थिगैयासै खिन्थु जायफ्रा आन्डार ट्रायेलाव दङ दासिमबो बिथांमोननि थाखाय मानो खामानि मावनो हायाखै मानो बख'नो हायाखै बे जोंनि थाखाय सोंथि बेनिफ्राय बिथांमोना मा खालामनो सानदों मा मावनो सानदों बेखौहाय बिथांमोना जोंजों मालाबाबो रायज्लाया खिन्थु जोंबो रोङाब्लाबो कर्टखौ जों 10 बोसोरसो थाबायबाय थानायखाय बबे समाव मा खालामनांगौ बेखौ जोंबो एसे मिथिगौ खिन्थु जों थाङोब्ला बिथांमोना जोंखौ नेग्लेक्ट खालामो बिदि जानानै दङ दा बे खारनावहाय खर' गंग्लायै जों खावलायदों बिथांमोना जेन गोख्रैनो जोंनि मानसिफोरखौहाय बख'नानै होयो बख'नायनि बेब'स्थाखौ खालामो जों बेखिनि खावलायनाय थाथ'बाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आरो ना मा बाथ्रा बुंलांखो गोजोन सक्तिनि बाथ्रा मा बाथ्रा गोबां बाथ्रा बुंबाय आरो ना बेनि गेजेराव नोंथांमोना मा बुजिखो जों खोनाखाबाय जानांगौ गोजोन सक्ति होननाया नाथाय गोजोननाया मोनदों सोर मोनाखै जों बयबो मिथिखागौ जोंनि गेजेराव गोबाङानो बुंनो सानो आं दाखालिबो मोनसे भिडिअ'हा बुंलांखांखाबाय आरो ना सोरबाफोर नायोब्ला नायनो हागोन हाथियार दैनायनि गेजेरजों गोजोना फैया होननानै गोबाङानो बुंदों ना हाथियार दैनानै दावहा नांनाय समाव गोबां मामोन गोजोन गैयै थासारिमोन जोंनि गेजेराव होननानै बुंदों नाथाय बै हाथियारखौ लानायनि सिगाङाव जोंनि थासारिया माबादिमोन मानो थाखाय हाथियारखौ दैनो गोनां जादोंमोन जोंनि एनडिएफबि दावहारुफोरा बेखौ सानदोंना सोरबा जोंनि बर' माहारिनि सुबुंफोरखौ जोंनि बर' आइजोफोरखौ माबादि बेब'हार खालामदोंमोन गुबुन हारिफ्रा जानो हागौ बै समाव गोजोनमोन आरोना गोजोनमोन बै समाव जायफ्रा हाथियार लानानै गावनि हारिखौ रैखा खालामनायाव गोजोनै लाखिनायाव बुंदों जे बेफोरबायदि बाथ्राखौ आरो मोनसे बाथ्राया बेबो दायो गोजोनै थानो मोन्दों होनब्ला सोर थानो मोन्दों गुबुन हारिफ्रा गियोमोन जोंखौ गिनानै दद्र' जानानै दलर थानो गोनां जायोमोन जेबो खालायनो हायामोन जोंनि हारिखौ जेब्ला जोंनि गेजेराव दावहारुफ्रा दंमोन दावहारुफोर थानाय समाव बेबायदिमोन आरोना जोंनि गेजेराव थासारिया गिनानै गुबुन हारिफ्रा जोंनि हारिखौ एरखुवामोन डिस्टार्बबो खालामनो हायामोन हा हुनि खोथायावनो जा ना जिखुनु बाथ्रायानो जोंखौ जेबो खालामनो हायामोन नाथाय दा जों मा नुदोंना जोंनि हायावनो जोंनि हाखौ सेनानै लादों ना हानि मोनथायफोरखौ जोंनि मोखाङावनो लागासिनो दं गुबुन हारिफ्राबो दायो बेफोरबायदि जादों बेनि गोजाननि गोरोबथानि उनावहा बेफोरबायदि जाथायफोरा जानो मोनगासिनो दं दा बिसोरसो गोजानाव थानो मोन्दों गुबुन हारिफ्रा मानो होनबा जोंनि गेजेराव जोंनि हारिखौ रैखाथि होग्रा मोनसे हान्जायानो गैलाबा ना दा बिसोर आलो गोजोन जोंखौ एदाव थानो हादों आरो ना गुबुन हारिफ्रा बेबायदि अबस्था जों नुखाबाय खोनाखाबाय जोंनि हारिनि गोजोन गोरोबथाखौ आरो ना लोगोफोर जेबायदि जानानै थांबाय जे बेबायदि गोरोबथा खालामोब्ला जोंनि दावहारु एनडिएफबिफ्रा जायफ्रा केस नांनानै दं बिथांमोना मा जागोन बेफोर बाथ्राखौ सानालासिनो खालामबाय बेखौ जों सिदा थोंजों नुहुरखाबाय ना थोंजों नुहुरखाबाय जिहेथु बिथांमोनखौ सख'नायनि लामाखौ मोनोब्लासो जों बे सुक्ति गोरोबथाखौ खालामनो हागोन बिथांमोना गोजोनै जों हारिया गोजोनै थानो हागोन ना जोंनि हारिनि थाखाय दावहा नांनाय सुबुंफ्राबो गोजोनै थानो हागोन बेफोरखौ सानाखै गोरोबथा खालामनाय समाव थोंजों गोरोबथा खालामदों जों रायजो राजाफ्रा जायफ्रा गोरोबथा खालामदों मोनजागोन बेबायदि बाथ्रा सानदोंमोन नाथाय दिनै जाबाय ना सोरबाबा दावहा नाङालासिनो थानानै गोजोनै थानाय मानसिया गोजोनै मोनजागासिनो दङ जायफ्रा सैसोना दावहा खालामदोंमोन बिसोरो सैसो नांगासिनो दङ बेनो जाबायनो गोजोन गोरोबथा आं भिडिअखौ गोलाव खालामना लोगोफोर गोबाङा गाज्रि मोनदों मोजां मोनदों आं मिथिला आरोना आंनि साननायखौ आं बुंबाय नोंथांमोनाबो मा सानो बुंनो हागोन फोरमायनो हागोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आं दिनै भिडिअखौ एसेजों फोजोबबाय आरोना बाय